खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिथाय क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। गिबियावनो दङ BTAD गोरोबथा जानाया फैगौ 27 जानुवारि 2023 मायथाइयाव 3 बोसोर आबुं जानोसैखौ नोजोर बोनानै BTADनि सागानगिरि एबा आथिखाल BTADनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै गासै 18 बर'नि गुबुन गुबुन आफादफोर जेरै BTADनि मावफुं सोद्रोमाफोर, MLA, MP, दुलाराय बर' फरायसा आफाद, BK, WACनि मावफुं सोद्रोमाफोर, इउनाइटेड बर्ड अफ पिपल्स अर्गेनाइजेशननि दैदेनगिरि आरो बारग' NDFBनि दैदेनगिरि बिथांमोनहा हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीसिम रावना होगोन। थांखिया BTAD गोरोबथानि गासै दफाफोरखौ भारत सरकारखौ थाबैनो मावफुंहोनाय होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। डिफेन्स बर'नि BTADनिफ्राय 1 इन्सिबो खमथाफोरनो हा हगारनाय जानाय नङा होननाय बाथ्रानि फिननाय होनानै गोबां समावनो राजबंसि हारिनि सुबुंफोरा बायदि समाव बायदि रावफोरजों गोख्रों फिननाय होबोबाय थानाय समावनो मैया आरोबाव माधव राजबंसिया बुंबावोदि डिफेन्स बर'नि बुंनाय रावजों जनजाति नङै सुबुंफोरनि गेजेराव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन आरो BTADआव फिन थैनि बाना जागोन, सान्थि गैयै जागोन आरो फिन अर जोंफिनगोन। बेनि थाखाय खिन्थु डिफेन्स बर' आसाम सरकार आरो भारत सरकारा दायी जागोन होनना गोरा रावजों सोंखारियो। लोगोसे आरो बिथाङा बुंबावोदि BTADनिफ्राय थाबैनो अबर' गामिफोरखौ दानख'नानै होनांगौ। नाथाय आसाम सरकारा समस्ति दाफामनायनि मुङाव नलबारि आरो दरं जिल्लानिफ्राय फ्राय 25 गामिफोरखौ BTADआव सोस'ननो नागिरदों होनना बुङो। जुदि बेबायदि थांखिखौ बोखांना लायाब्ला BTADआव फिन आन्दोलन खालामनाया जागोन होनना हुमखि होयो होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायना होदों। आथिखाल आसामनि गुबुन गुबुन जायगायाव मैदेरनि गाग्लोबनायाबो दाबोनो जोबनानै थाङाखै। बेबायदिनो मैयानो हरनि समाव गवालपारा ओनसोलाव हाग्रानि मैदेर फालोआ जाय जेरै हायो बेबायदिनो ओंखारबोना सुबुंफोरनि न' बांजों लोगोसे गोबां आबादारि दोहोन दौलतफोरखौ खहा खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव बे जाथायाव सुबुंफोरनि जिउ खहा जायाखैब्लाबो गोबां रांखान्थियारि खहा जादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। मुसलमाननि ओंथिया मिया नामा? बे सोदोबखौ बुंनायनि सिगां बिजिरना नायग्रो। बबेयाव मा बायदि सोदोबफोरखौ बाहायनांगौ बेखौ रोंनांगौ। बेबायदि बाथ्राफोरखौ सासे AJYCPनि दैदेनगिरि कबिरुद्दिन लस्कर बिथाङा बुंथिना होदों। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा आरो बुंबावदोंदि आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेननाय सरकारा गावस्रानाय राजखान्थि खालामनानै हारिफोरखौ फोजोबस्रांनो नाजादों होनना बुंदों। मख'जाथावदि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय सरकारा जेब्लाबो जौगानायनि बाथ्रा बुंबाय थायो। बेनिखायनो बबेयाव आरो मा बायदि जौगानाय लाबोदों बेखौ मोनफा मोनफा रायजोफोरनो फोरमायना होनांगौ होनना AJYCPनि दैदेनगिरि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों दाबि दैखांदों। रकिबुल हुसैना पाकिस्तानजों सोमोन्दो दं नामा? खौराङाव मिथिनाय बायदिब्ला सासे धर्मेन्द्र चौधुरी मुंनि सुबुङा MLA रकिबुल हुसैना पाकिस्तानजों सोमोन्दो दं नामा होनना नायबिजिरनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनिसिम गांसे लाइजाम लिरहरदों। मख'जाथावदि मोनसे समाव आसाम आयेन आफादाव गोबां बायदि बाथ्रा दान्थेलायनाय समाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रकिबुल हुसैनखौ मुस्लिम लीगजों सोमोन्दो थानो हागौ होनना बुंनायनिफ्राय बाथ्राफोरा गोसारबोबाय थादोंमोन होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै धर्मेन्द्र चौधुरी बिथाङा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरिनिसिम गांसे लाइजाम हरनानै रकिबुल हुसैननि सायाव नायबिजिरनांगौ होनना फोरमायो। आथिखाल आसामाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव सरकारि हायाव बेदखलै थानाय सुबुंफोरखौ होखारनाया सोलिबाय थागोन होननाय बायदिनो होखारनाया सोलिगासिनो थाबाय थानाय समावनो दिनैबो आरोबाव लखिमपुराव होखारनाय जागोन होनना खौराङाव मोननाय जादों। मख'जाथावदि बेनि थाखाय मैयानो गासै 600सो पुलिस आरो रौनियाफोरा थियारि जाखादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौराङाव मिथिबावनाय बायदिब्ला पाबौ बनाओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफ्रा मैयानो गाव गावनि मुवा बेसादफोरखौ लानानै दाबसेयाव थांखादों होनना मिथिनो मोननाय जादों। आसामाव सोरबाया दिनै मुसलमानफोरनि हेंथायै माबा मोनसे फिसा बाथ्रा बुंब्लाबो EIUDFआ बिग्रायखाङो। बेबायदि होननानै दिनै MLA दिगन्त कलिता बिथाङा फोरमायदों। लोगोसे EIUDFनिसिम सोंथि दैखांबावो जे EIUDFआ आसामाव दङना बांलादेशआव दं? जुदि नोंथांमोनहा थार असमिया अब्ला नोंथांमोनहा लासितनि खोथा बुं।
गुरुजनानि खोथा बुं होननाबो बुंबावो। मख'जाथावदि बेबायदिनो EIU दिपनि सायाव गोबां खोथा बुंनानै बिथाङा गोरा रावजों बुंबावोदि बियो असमियानि रायजो आरो बेयाव असमियानि खुंथायासो सोलिगोन। कार्बि आंलंआव फिन ड्राग्सनि फालांगिरि हमजादों। जाथाया जादों दाखालि सानजौफु समाव। आथिखाल आसामाव सानफ्रोमबो ड्राग्स जानाय आरो ड्राग्स फालांगिफोरनि अनजिमाया बारायगासिनो दं आरो बेखौ नोजोर बोनानै आसाम पुलिसाबो सानफ्रोमबो सासे नङा सासे ड्राग्स फालांगिरिफोरखौ हमबाय थानाय समावनो कार्बि आंलंआव फिन गंसे साखा खबब्रै गारिनिफ्राय सानै फालांगिरिफोरखौ कार्बि आंलं पुलिसा स्रोद सुलुंनिफ्राय खौरां मोननानै सिग्रोमनायाव हमनो हायो। मख'जाथावदि बै हमजानाय ड्राग्स फालांगिरिफोरनिफ्राय गासै 50टा साबोन लाग्रा थेमानिफ्राय गासै 650 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हायो होननानै खौराङाव फोरमायनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा बेखिनियानो। गोजोन्थों।